नै लोगोफोर गारि गंसे एखेबारे आथुर फैनानै बोरमाखौ माने एक्सिडेन्ट खालामबाय आरोना बोरमाया जा दुखु मोनखाबाय आरो माने बोरमा जाखालायो जा मानसि जमा जाखाबाय আটশো টাকা ভরি আইছি আমার ড্রাইভারে সাধারণ মুরগি টাকা মারি বলি মারা না সানে বসে गारियाव एसे मोनै थांबायानो ओमफ्राय डाइरेक्ट बोरमाया दसेना गाबखाबाय गारि ada atur kada आंना गारि atur फैदोलै ना गारि साफा खालामनो नाहरलायदों atur फैखादो गारिया आरो गावसोरनो माल माथा लाबनाय लाखै सलिना फैनांगो गथ' इउदियानो जिदो 800 টাকা ভরি বুঝো गारिया लाखै फैनो बेलेग जरावनो फैखादो गारिया जरावनो फैखानानै गारिया बोरमानि जागायाव जुदि गथ' जानायबा गथ' मोननाया नङामोन दिनै माल माथा लाबदो होननानै लाखै सलायनांगोन ना बोरमाया साइडआव दोनखायो एसे जर फैदो मा जाखो दा आथुर जानानै बोरमायानो बिगुर जिजोब्बाय बोरमा फुलिनाय आथुर आथुर फैनानै बोरमाखौ सेस खालामबाय नै दिसि जिबदो बिगुरा बिगुरानो जिदो ससे बोदो मा नुहुरदो मा बोरमा जागोनलै फुलिनाय बोरमाबा फिसायानो जाथारसिगौमोन आइथिंआ बायखादोलै जरायानो गैया गाइखेर बासानो बोरै दंजोबदों नै गाइखेर बासानो माने नामिनाय गाइखेर बासानो जालांजोबदो होना लाबबानो बेसारा एराय एराय फैयो लाखै फैनायाबा बेलेगलै गारिया आथुर फैखादो ना हरलायदों आङो गारि साफा खालामनायानो ओरैनो हांहरलायदो ओमफ्राय इयाव फैबायबो ओमफ्राय गाबनाय खोनाबायानो आं ओमफ्राय सेस बोरमाखौ बोरमाखौ होथारखाबाय होननानै बोरमाया होथारखाबाय गैखाला होननानै खारबोदां खारबोबा इयाव माबागासिनो